हाय लोगोफोर, नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। नै जोंहा दिनै ओंखाम गोरलैनि एसे जैग' होदों, बेखौनो एसे ब्लग भिडिअ होनाय जादों। नोंथांमोना अननानै जोबजासे नायलां आंनि भिडिअखौ। बे माने जा गणेश माबा लोखिखौ सोगोन नालाय दैज्लाङाव गायनायखौ जोङो मेसेङाव लाबोनानै दा न'मा न'खौ बे गणेशखौ दरजा खेवनानै लोखिखौ सोनोसै आरो सिङाव। जय जातिशैतम कटनारायणनि जय जय शिवकाली शिव दुर्गानि जय जय गणेश ब्रह्मा विष्णु महेश्वरनि जय आठ गुरु शिक्षा गुरु दीक्षा गुरु गुरु कुल गुरु लेखा चंद्र ब्रह्मचारिनि जय जय गेदे गेदे संत गुरु गोसाईफोरनि जय इंद्र इंद्राणी जय ओम तत्सत जय लखन मोसाई कुरसा गोसाईनि जय आबै आबौनि जय सानफाफोरनि जय बागा बोराइ बागा बुरैनि जय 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 जय। Kira. Oh. Kita